kashreni training बेखौ माबोरैहाय एप्सखौ मारै इनस्टल खालामो आं खोन्थालांनो नायलांदो। सिगाङाव बे लिंक हरनाया CRCफोर लिंक हरनाय बे लिंकआव थांनांगोन। बे लिंकआ नैबेनो, बे लिंकआव होदों नैबे मबाइल लिंक, बे लिंकआव थुनांगोन। एपनि मुङा eVikramshila, eVikramshila। जोङो बे लिंकआव थांनानै एप्सखौ सिगां इनस्टल खालामनानै लाग्रोनांगोन। आं बे लिंकआव थुबाय। दाना मा होदों डाउनलड नाउ, डाउनलड खालामदो। बे मा eVikramshila, बेखौ इनस्टल खालामनांगोन। इनस्टल दे गिदिंगासिनो, इनस्टल जागोन, इनस्टल जागासिनो। गासै 18.92 MB, 9 MB। थाब जागोन, बारा गिदिर नङा। बे इनस्टल खालामखांनायनि उनाव मा इउजार नेम आरो पासवार्ड होनांगौ। पासवार्डआ होखानाय दङ kashreni @123। केआ केपिटेल लेटार जागोन दे, केआ केपिटेल लेटार। दांनानै बेनो इनस्टल जाबाय। अपेन, आङो दा बाव थुनानैबो डाइरेक्ट अपेन खालामनो हायो। बे eVikramshila इउजार नेम आरो पासवार्ड थुनांगोन। दा बावहाय आङो बेक खालामबाय। बेक खालामनानै बे मबाइलाव आवहाय थाफैखो। बे मबाइलाव दङ नैबे eVikramshila, बे एप्सआबो फैबाय। दाना बे एप्सआव थुबाय आङो। बे एप्सआव थुनानै जों इउजार नेम, बे इउजार नेमाव नोङो नोंनि इमेल आइडि होनांगोन। बा इमेल आइडि बियो। इमेल आइडि नङाब्ला मा होनदों, नङाब्ला नैबे फन नाम्बार थुनानैबो जायो। फन नाम्बार, इमेल आइडि नङाब्ला बे आंनि इमेल आइडि, नङाब्ला मा होनदों इमेल आइडिखौ दाननानै @gmail.com खौ दोननानै बहाय फन नाम्बारबो होनो हायो 9207112942। बेबायदि थुनानै पासवार्ड होनानैबो खालामनो हायो। दा आङो मा आंनि इमेल आइडिखौनो होबाय आङो। बे आंनि इमेल आइडि, बे आंनि इमेल आइडि। दानिया पासवार्ड, पासवार्डआ मा होनदों, पासवार्डआ केआ केपिटेल लेटार जागोन। बे केआ केपिटेल लेटार, kashreni kashreni, बे केआ केपिटेल लेटार, kashreni @123 बेयो पासवार्ड। दा बेखौ बुनानै जोङो लगइन होनो हायो। बेखौ बुनानै जोङो लगइन 2000 लगइन होबानो बेयो जागोन 2015। दा लगइन, दा बे साइडआ एसे प्रब्लेम जागासिनो दङ, बेनिखायनो बे एलार्ट फैदों। दा बिदि थुनानै जोङो बे एप्सखौ डाउनलड खालामनो हायो, बेखौ नायनो हागोन। आरो